Ani fast kana जाहैबाय नोंफाया हराब्लाबो होननाया नोंफाया हराब्लाबो खावनानै लायगोन नां होननाया आइबो इनकामाव सिया हेनसावा मालाय हिरो गावदां खांबाथांसो नुलाय लांबाय आङो लोगोफोर नै मादैया दखान होनायानो दखानखौ बन्द खालामनानै हाबासो जानो ओंखारबाय दखान बन्द खालामनानै फैबाय आं हजोंहाय गामियावहाय हाबा जाहैनोसै ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे शेयार खालामना होनोसै आरो दा हाबा थिलियाव मा मा नुयो नायलांफादावल' नोंथांमोनहाबो द' माहाराव हरखाहैनोसैलाय हाबायाव दाउलासो जायो जोंना बियानैया दाउखौ दाउलासो होनो मा होनबावनोसै बर'खौ रोङा दाउ युटुबार बाजैखौ ना मा जावना आंनि बिबोनांहाय बिबोनांनि हाबा जाफैदों बिबोनां दुइसिननि बिबोनांलायनो फंबाय दुइसिननि नै ओंखाम संनायखौ खेम फैलायबाय आंहा आयौ आदै जुगोखौ दिनैसो मोनदों आयौ थैखागोनहाय आयौ मायुखौ नोंगौ आं माबा दाउ बिखा बिथै एवदों मादि सोंदां आयौ नै जोंहा ओंखाम संग्राखौ लोगो मोनफैलायबाय ओइ आदै मा हाखो सामब्राम नै जोंहा पार्टनारखौ लोगो मोनलायबाय आयौ माथो बेबो दंफैलाय आयौ मायुखो ना मस्लि गुदुं बेलाय माबि दाउ बुलारसो आरो बुलाय पापर आंना नै ब्रुआ दंफैयो मेलटारि ब्रुआ अमाया माखा हायना हाथाय नुजाजोबबाय फारि हाथाय नुजाया माथो नुजा नै जोंना ओंखाम जों लागोनि ओंखाम संग्राफ्रा नायलाय नै मालाय नोंसिना मा ग्रुप खोन्थाद' गथ'फ्रा हो जोंमा सोरनो ओंखाम खुरनो मानसि नांगौनो सातबिन्दोनि जोंमा ग्रुप मालाय नै मोजांथार ड्रेसा आंनि साबस्क्राइबार लोगो मोनदों आयै सना लोखि दे आयै सना नंगौ अबे गामिनि ओमफ्राय जागोन लासाव नै आनैयाबो ओंखाम जाबाय आनैया जोंना सना ओंखाम संग्राफ्रा ओंखाम संग्राफ्रा माला अमा लाबोना लायाखै Jadah. Aneh sona malah jadah aneh. Nuni kari. Oh nuni, nembuah kari ladeng. Jadah. Engkau jadah. Ya, sudah pindah kurang. Deh, jadah deh. Umi, jadah mana deh? Jadah. Ot. Ayu. Ayu kasih jawab lalu sih nanya.
नैहाय जोंहा हाबायाव बिराद डिजे दामनानै होदोंना ओमफ्राय आङो बिनि थाखायनो भइस रेकर्डसो होनांबायहाय नै आदैमोन आलासि फैदों नैबे जोंनि आदै ओमफ्राय बेसोरजों लोगोसे जोंहा लरेन्स सारबो फैफादों ओमफ्राय बेखौनो एसे खेब्बाय आरो रायलायनायाबो जालायलाङालै आंहा गगा मोननानै लरेन्स सारखौ नै एसे क्लिप लाबाय आं सारजों माबा माबि मोजां रायलायलायदोंमोन आं गैया होनो हायासै सारा बिराद मोजां रायलायदोंमोन आंजों ओमफ्राय बे सारजों फैफाग्राफ्राबो ओरैहाय आंखौ एसे माबा माबि होनलायलायनानै जंखायलायदोंमोन गैया मादैया बेफोरखौ गासिबो होनो मोनासै माथो होनबावनो दामनायानो अभार दामनानै होबायबा बन्द' खालामनो थिनबाबो बन्द' खालामथारासै नंगौ आयै नायलाय बिबोनांफ्रा आंना आयै आनै सनाले खिजादो मा मोनजाखो जादो माबायदि ओंख्रिया गोथावथार हाय हेमलता हाय हेम हाय रिं गोथाव नंगौना नङा नानि गोथाव नंगौना गोदोनि आर्टिस्ट आगयनि गोदोथ' नङा गेजेर खन्द'नि आर्टिस्ट जोंना बे आबौआ गुन्दा आरदावलायोमोन गुन्दासो पलास गुन्दा बख्रा खिला जाग्रा पलास गुन्दा मा नाम होनदों आजा नोंना आरो जेसि नार्जारि ओमफ्राय नों मा गान खनो आं मिथियानो गानाथ' आंना मेरलासै ओमफ्य दा माखौ खिथाबावनांगौ दे आं एसे सर्ट खोनलाय आंनि फार्स्ट गाना गभर्नमेन्ट कलेजाबो नोंनि बिनो गायकसो नोङो आयु माथो हेन्डसाम ना राजा हेन्डसाम नङालै सोनालोखि दे आयु नंगौना आंनि फार्स्ट गाना जाहैबाय नोमफाया हराब्लाबो होनदों नोमफाया हराब्लाबो खावनानै लायगोन नां होननाया नोंगौ गानफोरखौ एसेसो मिथिगौ ओमफ्राय गायकआ सोर मिथियाना बिदिनो जेनेबा गायकफ्रा सिङाव थायो नालाय नुवा आरो अबेनि आसा नोङो आंथ' आसाम बेंगल बर्डार जोबथारनाय लास्ट चिरांफोर साइडनि आरो दे ओमफ्राय बेखायनोसो एसे बाङालि नांदेरनाया आजा बाङालि सेले मटन देखिसै देसबा आंना मिरा ब्रह्म 0 आजा जेन'बा आङो नोंखौ फिसाला बायदिसो साननानै रायलायदों नालाय बेखायनो आं आजा होनो आरो नोंखौ बयबो होनदों गायक फैगोन ओमफ्राय नागिरनानै नोंखौ बेखायनो एसे इन्ट्र' लाफैबाय आरो नोंना मा नाम नानि फुंबिलि नोंना मा गान दं खोन्थादो गान गैथ'आ दा दे दासो स्टार्टिंआव दे मोजां दे नोंसोरजों लोगो मोननानै मोजां मोनबाय नैबे आजालाय जि हेन्डसाम बेलाय सौरो बिनि बिराद हेन्डसाम माबालाय गावदांखां माथांसो नुलायलांबाय आङो मोखां साइसा गावदाङा बिदि साइस दं मोखाङाव सौ गावदां बायदि नुदां जि साइस आजा अबेनि नोङो आंबो गसाइगावनिनो दे भिडिअफोराव नुगोन ना मालाबा सर्ट भिडिअ गायो नामा सर्ट भिडिअबो गायो ओमफ्राय माबा दानि जुगाव भिडिअ लावसिन नुगोन आरोना दे जेखि जाया ज' लोगोसे मोसानोसै रंजानोसै दे रेडि
Thank you.